बिसेस मोनसे बाथ्रा दहाय जे मानगोनां चेयारमेना बुंथिदों कब्रस्ताननि थाखाय एबा गोथैसालिनि थाखाय हा बायनो लागाय जे अफारिं लादों ना बियो गिर्जायाव एक्चुअली थानांगौ गोथैसालिया सोर साबसे बारियाव फबना लानो नंगौ नङा सोर साबसे बारि दङ गैजोबा ओंखायनो गोथैसालिनि थाखाय जे डनेसन लाबाय जोबोद आं मोजां मोनदों मानो होनना बुंब्ला सासे मानसिनि टेस्टिमनि आं खोनादों नोंथांमोनाबो खोनाबाय जानांगौ बे टेस्टिमनिया ओरैबायदि सान्ताखौ नोंथांमोना खोनाबाय ना सान्ता औ सान्ताखौरा बिथाङा जेब्ला थैबायमोन नङा होमबा बिथांनि टेस्टिमनि आं एसे बुंनो लुबैदों बिथाङा जेब्ला थैबायमोन खृष्टान जानानै थैदों खिन्थु न'खरा हिन्दु न'खरा ओरैबायदि गेदेर परियालनि जेब्ला थैदों बेलासियाव हस्पिटालनिफ्राय लाबोदों हस्पिटालनिफ्राय जेब्ला लाबोदों आंबो बोलो मोनगोन जे बेखौ जोंनि गिर्जा एरियायावनो कम्पाउन्डआव फबनाय जाथोंसै बेबायदि बुंबाय दाना रायलायै हर थौबाय जेब्ला हर थौबाय नालाय बोरै गारबावनो गाबोन सोरांबा गारनोसै गाबोन सोरांबा फबैसै गिर्जा बाउन्डारि गोथै हाखरावहाय ना बे फालकआ मा खालामबाय पास्टरा मा होनो दै सारस्रिनानै बाप्तिस्मा होब्रबलायदों बियो माने खृष्टानखा होमब्लाबो बिसिना नियमा बाप्तिस्मा होफिनो नालाय दै सारस्रिफिनो दा बेबायदि खालामबाय बिदि खालामनायनि उनावहाय गाबोन फबनोसै होननानै थांफिनजोब्बाय रायजोफ्रा ओमफ्राय गावबो बिदायाबो बिनानावनि खाथियाव थानानै साइडआव उन्दुबाय बियो थैनानै दङ सिखारनो हाया खिन्थु बिदाया ओरैबायदि मोनसे आर'ज खालामदों प्रभु आंनि बिनानावनि जिबनखौ आं नोंनाव गथायो नोंनो बेखौ होदों आरो नोंनि खाथियावनो आङो बिनि जिबनखौ गथायबाय नोंनि इच्छा बायदिसै होननानै आर'ज खालामनानै उन्दुबाय साइडआव जेब्ला साइडआव उन्दुदों मा जादों बे सान्ता होननाया इसोरनि आत्माजों बोखांजाफैदों होननानै सोरखौ दा बोखांफैबाय नङा होमबा बोखांफैनानै बेखौ फोथांबाय प्रेज द लर्ड मानोना बियो सिखांफिननाय गोथां इसोर फोथांफैबाय जेब्ला बेयो फोथांनानै सिखारनायखौ सिखारफिनबाय आं गुसुं बारस'बाय टेस्टिमनिया गोलावथार नालाय गुसुं बारस'बाय आं ओमफ्राय बियो फोथांजाबाय नालाय सिरि मोनबाय सिखारबाय बिदाया उन्दुगासिनो दङ बिदाखौ फोजाबाय आदा सिखारद' नों थैनायसो होनबालाय नों आंखौ फोजागोन नोंथ' बुहुदसो नङा आं बुहुद नङा इसोरा आंखौ फोथांबाय नंखाय नंबा दा आखाइयाव दांहरनानै बियो आखाइयाव फोलावदों बुहुदा जेबो बेगें गैला दांबा नंमारगौ बिनानाव बिराद गोबाख्रबना गाबबाय ओमफ्राय पास्टराथ' फैगोन फुङावहाय फबनो थांनानै खालामनो खोन्थाबाय आंनि बिनानाव थांबाय इसोरा फोथांबाय बे मोनसे टेस्टिमनि नो जेब्ला बे टेस्टिमनिखौ खोन्थादों बे खोन्थानायावहाय एरिया दावराव जाबाय बेखौ सिथारनो खायदा खालामबाय बुथारनो खायदा खालामफिनबाय ना ओमफ्राय पास्टरा मा खालामबाय रिलिजन बेखौ दोनफैबाय रिलिजन दोनफैनायाव बे रेलाव खुनुरुखुम थिखोना हरबाय खिन्थु फैसा गैया रङियाव ओंखारफैदों रङियानिफ्राय डाइरेक्ट हरिसिंगासिम थाबायलांदों हरजों हर थाबायलांदों ओमफ्राय मोनसे खृष्टान न'खराव हरनि बार'थायाव बिसोर आश्रय मोनहैदों बे सान्ता करनि टेस्टिमनि ओंखायनो जोंनि गिर्जायावबो गोथै हाखर गोथै फबग्रा जायगा थानांगौ प्रेज द लर्ड अब्ला जोङो दिनै गुबै आयदा दिनैनि आयदाया मा जिसु ख्रिस्ट'नि सिखांफिननाय गोथार सान बे गोथार सानाव सानै आरफफ्रा गोथैसालियाव थांग्राफोरजों नुजादों आरो हिन्जावफोरखौ होनदों नोंसोर गोथांखौ गोथैसालियाव मानो नागिरदों प्रेज द लर्ड आरो बे आरफफ्रा सोरमोन गाब्रिएल आरो मिखाएल बिसोर सानै फैदों आरफा मेरला दङ मिखाएलाथ' दावहा नांग्रा होनब्लाबो बे हिन्जावफोरजों नुजाफैदों ना थिग बेबायदिनो नोंथांनि मण्डलियाव दिनै जों सानै दङ गफुरनि आरो आं प्रेज द लर्ड जों आरफा नङा अबयसे जों आरफा नङा ना नाथाय नोंथांनि मण्डलियाव जों सानै आलासि जाना थाफैबाय
सोरगोदूत बायदि हालेलुया जों मिथिगौ जों दाख्लि शुक्रबार मोनाबिलियाव जिसु ख्रीष्टआ क्रुसाव जेब्ला आलाय जानानै रुंसारि जादोंमोन बे समाव बिनि सोलोंसाफ्रा खारजोब्बायमोन नङा होमबा खारजोब्बायमोन जेब्ला खारजोब्बाय गैला फबनो रावबो बे समाव सासे मा होनो आरिमाथाइनि जोसेफ बे आरिमाथाइनि जोसेफआ सोरमोन बिबो जिसु ख्रीष्टनि सासे सेलामोन शिष्य 12 जननि गेजेराव बे हिसाब लाजाफायाखै किन्तु बियो गावसिनि जिउसफोरखौ गिनानै जुडेयाफोरखौ गिनानै स्रोदै बियो सेला जानानै थादों जायनि थाखाय बिनि सोलोंसाफ्रा खारजोबदों बेखौ क्रुसाव दोनथाबनायावहाय अब्ला बियो साहस जानानै मा खालामदों आरिमाथाइनि जोसेफआ पिलात राजानाव थांनानै खावलायहैदों हे महाराजा गाबोन साबबानि दिन ओंखायनो बे गोथैखौ फबनो थाखाय आंनो अर्डार हो अर्डार लायदों पिलात राजानावहाय जेब्ला अर्डार लायदों अर्डारखौ हरदों दे लांनो हागोन गाबोन साबबानि दिन बिदि होननानै अर्डार हरबाय लांनो फैबाय आरो बे जोसेफजों आरिमाथाइनि जोसेफजों सोर थांफादोंनो निकोदेमनिया थांफादों जाय निकोदेमआ जिसु ख्रीष्टजों रायलायदों जाय निकोदेमआ गोदानै सारि जानायनि बिसय बुंनायाव मानसिया फरायनानै माब्रै बिमानि गोरबोआव थाहैफिननो हागौ होननानै बुंनाय जि निकोदेम बे निकोदेमआ ओरैबायदि थाव लांदों मोदोमग्रा थाव 50 केजि गन्धरुस थाव लानानै गोथै फबनो लांदों सोरखौ जिसु ख्रीष्टखौ फबनो लांदों आरो बिदिनो सानैजों हानबाय हाननानै मा खालामबाय बिसोरो मोनसे खुरगोदान जायगायाव दोननानै अन्थाइ थाइसे माथेनानै बिसोरो फैदों जेब्ला फैदों फैनायनि उनावहाय गोसोखांदों माबायदि गोसोखांदों जिसुआ संसाराव दङ समाव बुंदोंमोन दैयासायाव आं सानजों सिखांफिनगोन जानो हागौ बियो सिखाङालासेनो बिनि सोलोंसाफ्रा हाखरनिफ्राय बोखांनानै लानो हागौ ओंखायनो महाराजा खबरदार नोङो डिउटि होदो होननानै डिउटि होदों आरो बै अन्थाइ होदेरनायखौ राजानि सिल होनानै महर होदों दोनदों बिदिनो खावनो हायो आरो फयरा होबाय प्रेज द लर्ड दा बे फयरा होग्राफ्रा दिनै अखानायसि समाव माब्रै नुखो बिनि बिसयजोंसे बाइबेलनिफ्राय नायलांदिनि आङो फरायनो लादों माथाइनिफ्रायनो जों नायनि माथाइनि 28 निफ्राय जों फरायगोन बाय बुंदों माथाइनि 28 नि 1 निफ्राय फरायलांनि साबबानि दिननि उनाव हप्तासेनि सेनि दिनाव अखानायसि जेब्ला मागदालानि मरियम आरो गुबुन मरियमा गोथै हाखरखौ नायनो थांदोंमोन बै समाव थाबनो गेदेर बांग्रि मावदों आरो फोरबोनि सासे आत्माया सोरगोनिफ्राय ओंखारफैदों आरो अन्थाइखौ नारखानानै बिनि सायाव जदों बिनि महरा अखा मोफ्लामनाय बायदि आरो बिनि हिया हिमनि समान गुफुरमोन आरो नेग्राफ्रा बेखौ गिनानै थोर थोर मावदों गोथैफोर बायदि जादों आत्माया हिन्जावफोरखौ होनदों नोंसोर दागि मानोना आं मिथिगौ नोंसोर क्रुसाव दोनथाबजानाय जिसुखौ नायगिरदों होननानै बियो बेयाव गैलिया मानोना गाव होनखानाय बायदि गोसोखांफिनबाय फैनानै बिनि उन्दुनाय जायगाखौ नायफै आरो नोंसोर गोख्रै जानानै बिनि सोलोंग्राफोरनो खोन्थाहै आरो गोथैफोरनिफ्राय सिखांफिनबाय होननानै बियो नोंसोरनि सिगां गालिलायाव थांग्रोगोन बेयाव नोंसोर बेखौ नुगोन गोसोखांदो आं नोंसोरखौ होनखाबाय प्रेज द लर्ड बेखौ सोर होनखो बै आत्माया बुंदों बेवहाय जोङो सासेल' नुबाय माथायाव नङा होमबा सासेल' आत्मा नुजादों किन्तु लुकासआ बुंबाय सानै आत्मा जाय सानै आत्मा बे सानै आत्माया गाब्रिएल आरो मिखाएल बेखौ जों फरायनि लुकनिखौबो फरायनि लुकासनि 24 आयदा जों फरायनि 24 नि 1 निफ्राय फरायलांगोन
हप्तानि सेनि दिनाव हिनजावफ्रा बेरेफुंजानि गावसोर थाम थिम खालामनाय मोदोमनाय मुवाफोरखौ लानानै गोथै हाखराव थांबाय आरो बिसोरो अन्थाइखौ गोथै हाखरनिफ्राय नारखा जानाय मोनहैबाय बिनिखाय बिसोरो सिङाव हाबबाय नाथाय प्रभु जिसुनि मोदोमखौ मोनाखिसै आरो बिसोरो बिनि थाखाय गोदाव सोराव जाफुनायाव जोंब्लावनाय हि गाननाय सानै हौवाफ्रा बिसोरनि सिङाव गसंफैबाय आरो बिसोरो बिख्रंनानै मोखांफोरखौ हानि थिङै बुंब्ला हौवाफ्रा बिसोरखौ होनबाय नोंसोरो मानो गोथांखौ गोथैफोरनि गेजेराव नागिरबाय दोङो बियो बेयाव गैया बियो सिखांफिनबाय नोंसोरो गोसोखां बियो माबोरै गालिलायाव थांफुनायाव नोंसोरनो होनदोंमोन मानसिनि फिसा हौवाया पापी मानसिफोरनि आखाइफोराव गथायजानो क्रुसाव दोगथाबजानो आरो सानथामनियाव सिखांफिननो नांगौ होननानै बुंदों बे बाथ्राखौ बै सानैसो गथ'फ्रा बे हिनजावफोरनो खोन्थादों प्रेज द लर्ड अब्ला नायदो दिनै जिसुनि सिखांफिननायखौ सोर नुग्रोखो हिनजाव माहारिफोरनो नुग्रोदों नोंना हिनजावफ्रा नुग्रोदों जेब्ला हिनजावफ्रा नुनानै सोलोंसाफोरनो थांदों पेट्रनो खोन्थाहैदों अब्ला पेट्रआ थानो हायाखै माखासेफ्रा नंगौ नङा सानदों खिन्थु दोर खारबोनानै हाखर सिङाव बियो नायफैदों सोर नायफैदों पेट्रआ नायफैदों प्रेज द लर्ड मानोना बियो सिखांफिनबाय बे सिखांफिननायनि मानिया मा बिदि सिखांफिनबाय बिनि मानिया जाहैबाय बियो जोंखौ सोरगोआव थांखां होनानै लानानै थांदों बे सिनखौ बियो माब्ला दिन्थियामोन जिसुआ माब्ला दिन्थियामोन जों बयबो मिथिखागौ जेब्लानाखि क्रुसाव दोगथाबजानायनि आगोल जिसु ख्रिस्टआ गावनि ओरैबायदि नाले गोले लोगो लासारा जेब्ला थैदोंमोन सानब्रै जाखाबायमोन अबजानानै सेवखाबाय मोनामखाबाय नङा होमबा सेवखाबाय मोनामखाबाय बे समावहाय मा होनदों लाजारनि बिब'आ जिसुखौ बुंदों गुरु नों थानायमोनब्ला आंनि फंबाया थैनाय नङामोन नों थानायमोनब्ला आंनि फंबाया थैनाय नङामोन नाथाय बियो थैबाय सानब्रैसै होननानै जेब्ला खोन्थादों अब्ला दिनै जिसु ख्रिस्टआ बे मार्ताखौ मा होनदों जों एसे नायनि जहननि लिरनाय 11नि 24-25 जों फरायनि जहननि 11नि 24-25 बुंदों जिसुआ होनबाय आंनो सिखांफिननाय आरो गोथाङा आंखौ फोथायग्राया थैनानै थांब्लाबो गोथाङै थागोन मार्ताया बेखौ होनबाय आं मिथिगौ बियो सिखांफिननायाव जोबनाय दिनाव सिखांफिनगोन होननानै अब्ला जिसुआ बुंफिनबाय आंनो सिखांफिननाय आरो गोथां अब्ला बे गोथां दङ बे समाव बियो मार्तानि सिगाङाव बुंदों आंनो सिखांफिननाय आरो गोथां आंखौ फोथायग्राया थैब्लाबो गोथाङै थागोन प्रेज द लर्ड थैब्लाबो गोथाङै थागोन दानिया नायदो दिनै बै सानब्रै फबजानाय जि लासार बेखौ जिसु ख्रिस्टआ ओरैबायदि अनोमोनखाय बियो बाथ्रा बुंनो गोनां जादों बियो थैयाखै उन्दुलांदोंसो होननानै बुंदों आरो मा होनदों जेब्ला बेखौ नायनो लागै लेंलांदोंमोन अब्ला बिराद दुखु गाबदों जिसुआ गाबदों बिनि गाबनायखौ बेयावल' दङ दस्रायाव गाबनायनि फट मोनाखै मोनदोंना मानो गाबदों बिराद अनजाग्रा बे गथ'आ ओंखायनो बियो गाबदों आरो गाबनानै बियो फबनाय जायगायाव थांनानै अन्थाइखौ बोखारनो दोनदों आरो बुंदों इसोरनावहाय खावलायदों ओइ लासार बेयाव ओंखारबो जिथाइनि स्पटआव फरायदों आरो
बेखौ बुंनायनि उनाव बियो गिदिर रावजों गाबज्रिबाय लाजार बियो ओंखारबो अब्ला गोथैया ओंखारबोदों बिनि आथिं आखाइफोरा फबनायनि हिफोरजों फानफब जादोंमोन आरो बिनि मोखाङा थालिरजों खाथब जादोंमोन जिसुआ होनबाय बेखौ खेवनानै थांनो होदों नायदो थैबायमोन फबजाखाबायमोन सानब्रै जाखाबायमोन होमब्लाबो लाजार नों ओंखारबो लाजार ओंखारबो होननाय लोगो लोगो बियो गोथैनिफ्राय थंख्ला सिखारदों आरो बिनि खानाय जिफोरखौ खेवनानै दोनदों आरो बेखौ थांनो होदों Praise the Lord. अब्ला जोङो मिथिनो मोनो थैनानै थांनायफोरखौबो बेजों लोगोसे लांफागोन मा होनदों जिसुखौ फोथायनानै जाय बिथांमोना थैलांबाय बे थैलांनाय मानसिनि आत्माखौ दिनै बे इसोरा बा जिसु ख्रिस्टआ लांफागोन बहा लांफागोन गावनि सोरगो रायजोआव लांफागोन होननानै बुंदों Praise the Lord. मानोना जोङो नोंसोरखौ फोरबोनि बाथ्रा जों बेखौ बुङो फोरबोनि फैफिननाय सिम जोङो गोथाङै गालांजानायफ्रा थैनानै थांनायफोरनि सिगां जाथारनाय नङा होननानै मानोना फोरबोआ गावनो थोननायनि गाबज्रि हरनायजों गाहाय आरफुनि रावजों आरो इसोरनि पेम्पाजों सोरगिनिफ्राय ओंखारगोन आरो ख्रिस्टिनाव थैनायफ्रा सिखांग्रोगोन Praise the Lord. मा होनदों बेवहाय जायफ्रा इसोरखौ खुलुमनानै जोंनि हानि मोदोमखौ हाजों गोरोबहोबाय अर्थात फबजाबाय ना फबजाबाय बे फबजानाय मानसिफोरनि आत्माया बोखांजागोन माब्ला जेब्ला जिसु ख्रिस्टआ जोंनि रजों फैगोन आरो ख' लानानै फैगोन हेफाज फैगोन अब्ला गोथै हाफोरनिफ्राय सिखांग्रोगोन फोथायना फैजाया बेखौलाय फोथायना फोथाया सिखांग्रोगोनखौ Praise the Lord. Hallelujah. सिखांग्रोगोन गोथै हाफोरनिफ्राय बाइबेला बुंदों जेब्ला खेबनैनि फैगोन बिनि उनावसो गोथाङै थानायफ्रा रह बिरखोलांगोन शास्त्रआव लिरनाय दङ शास्त्रआव ओरैबायदि लिरनाय दङ जायफ्रा थैनानै फबजाबाय जायफ्रा बायदिसिना सबायसाजों रुंसारि जालांबाय दैयाव थैनाया दैयाबो गोमावफिनगोन बबेबा जिङाव फबनानै दैया खुरखालांबाय बे खुरखानाय हाब्राङाबो बेखौ होफिनगोन मानो होफिनगोन मानोना इसोरा बिनि आत्माखौ लांदों नुजा हाजानायनि 20 आयदा 12निफ्राय फरायलांनि 12-13 14सिम फरायनि 12-13 नुजा हाजानाय बाय बुंदों आरो आङो गोथैफोर गेदेरफोर आरो उन्दैफोरखौबो सिंहासननि सिगाङाव गसंनाय नुबाय आरो बिजाबफोरखौ बेखेवबाय आरो गुबुन बिजाब बेखेवबाय बियो गोथांनि बिजाब आरो गोथैफ्रा बिजाबफोराव लिरजानायफोरजों गाव गावनि हाबाफोर बायदि बिसार खालामजाबाय आरो सागोरा गावनियाव थानाय गोथैफोरखौ होफिनबाय आरो थैनाय आरो गोथैफोरनि रायजोआ गावसोरनियाव थानाय गोथैफोरखौ होफिनबाय आरो बिसोरो साफ्रोमबो गावनि हाबाफोर बायदि बिसार खालामजाबाय होनना बुंदों बिसार खालामजाबाय बिसारा माब्ला जागोननो थैनायनि उनावसो Praise the Lord. थैनायनि उनावसो बिसार खालामगोन माखौ बिसार खालामगोन जोंनि बे आत्माखौ जों मा मावनानै थैलांखो सोरखौबा थगायनानै थैलांबाय ना सोरनिबा थाखा दाहार लानानै सुख'नो हायालासे थैलांबाय बेफोरखौ इसोरा गासैबो हिसाब होगोन ना बा सोरनिबा दखानाव बाखि थाबाय सुख'नो हास्लाबासै थैलांबाय ना बेफोरखौ गासैखौबो आदाय खालामनांगोन अब्ला बे दायनि थाखायनो बिसार खालामनाय बे आत्माखौ नोरगआव गारगोन बेनिखायनो जोङो ओरैबायदि हुसियार जानांगौ जों मिथिस्लाबा संसाराव थानाय समाव मानसिनि आयुआ थास' बिलाइनि समान ना थास' बिलाइनि समान बेनिखायनो जों बे संसाराव थानाय समाव जोङो रावनोबो होनांगौ दाथाथों होननाय बायदि जोङो थानो नांगौ खिन्थु जोंथ' थानो हाया मानसि जाबाय नालाय माबा दोरखार जाब्लाथाय जोङो लन लाबाय जोङो सुख'नो सेस्था खालामलांनांगौ मानोना बिसाराव जों गोग्लैयै बायदि Praise the Lord. ओंखायनो जोङो गिनो नाङा
दिनै जिसु ख्रिस्टआ सिखांबाय नालाय जोंखौबो बियो बोखांफाखागोन जोंनि आत्माखौ बियो बोखांखागोन प्रेज द लर्ड मोनसे टेस्टिमनि आंनि फिसालाया गथाया जेब्लानाखि रुंसारि जानानै फबजानायनि हप्तासेनि उनाव जेब्ला रायजोफोरनो साहा लोंनो गारदों बे साहा लोंनो गारनायावहाय बिबौआ ओरैबायदि सिमां नुबाय आंनि बिहावा आरो ओरैबायदि सिमां नुबाय आंनि फिसालाया क्रुसखौ लानानै ओरैबायदि हाखरनिफ्राय सिखारनानै गोजौआव बिर खालामदों प्रेज द लर्ड मानो बिर खालामदों बे गथ'आ 8 बोसोरल' बैसोमोन हाबनायखौ सिनाया ओंखायनो बियो बे समावहाय गोथै हाखरनिफ्राय क्रुसखौ लानानै सोरगो फारसे बिरखोनायखौ बिबौआ सिमाङाव नुनो मोनबाय आरो खोन्थाबाय जोंनो आं बिखौ बिराद मोजां सिमां नुबाय बियो सोरगोआव थांबाय बिरखोलांबाय प्रेज द लर्ड बेनिखायनो जोङो जोंनि आत्मानि थाखाय सिन्था खालामनि जोंनि आत्माया जेन' नोरगआव गोग्लैहैनाङै बायदि नोरगआव थांनाय बायदि जोंनि आत्माखौ हुसियार खालामनि जोङो दिनै जोंहा चेयारमेना फरायदों 1 करिन्थिया 6:19 ना 19 फरायदों मानोना इसोरा जोंखौ दाम होनानै बायख'बाय जों इसोरनि बिसा जाबाय आरो जोङो जोंनि मोदोमखौ इसोरनि लागै बाहायनो नांगौ इसोरनि लागै जोङो खाथायनो नांगौ मोजां खामानियाव गाज्रियाव नङा सिखाव गावनाय नङा बेबिचार खालामनाय नङा थगायनाय नङा नाथाय मोजाङाव जोङो बाहायोब्ला बे इसोरा जोंनि आत्माखौ गावजों लोगोसे बियो लानानै थांगोन आंनो बियो सिखांफिनबाय जोंखौ बियो थांगोन प्रेज द लर्ड जोंनि हानि मोदोमा हाजों थालांगोन खिन्थु जोंनि आत्माया गोथां अनन्त जिबन बेखौ जों मोननो हागोन बेखायनो फै अनजाग्रा लोगोफोर आं बारा गोलाव बुंनो सानाखिसै 1ता बारलांबायानो ना मानोना आंहा बारा गोलाव बुंनो अयबास गैया मोजांब्ला आधा घन्टा मोजांब्ला 40 मिनिट बिनि गेजेराव फोजोबनो सेस्था खालामो मानो होनब्ला बायदि बाथ्राया एसेनो फरायगोन एसे बांलाङो जेसे फरायगोन एसे बांलाङो खिन्थु ओरै खोनागोन ओरै गलाङो बावलाङो नाथाय जा बुंबाय बेयावनो इसोरा गिदिर बोर होबाय ना इसोरा बोर लाबोबाय फै जों सानसे सिखांफिनगोन जों इसोरा भरसा खालामनि जिसुआ जोंखौ लांगोन जों बयबो गसंनि इसोरखौ हामबायनि आरो जों आरज खालामनि Praise the Lord praise नोंखौ गिदिर रंजानाय जों हामबायदों मानोना जोंबो दिनै सिखांफिननाय गोथार सारफोरनि सिखांफिननायनि दिन आरो सानैसो गुबुन जायगा फैदों बियो गोथैफोरनि जायगायाव गैला बियो सिखांबाय आरो गालिलाव बियो थांगोन होननानै बुंदों आफा इसोर नोंनि सिखांफिननायखौ दिनै बयबो फोथायो आफा सोर नाथाय सासे फोथायाखैमोन जाय थमास नाम बियो आसि सोब्लासो फोथायगोन होननानै बुंनायावहाय जोङो बेनो आसि दिन्थिदों बियो आखाइखौ दिन्थिदों आरो बियो अब्लासो नोंनि आखाइनि दाखुनानै फोथायनो हादों जों बेबायदि जायालासे नुनानैसो फोथायग्रा जायालासे नुवालासे फोथायग्रा जानानै जोङो थानो हानाय बायदि जोंनि सायाव गुबुनखौ लाबोदो थमासनि गोसोखौ जोंनि सायाव दालाबो आफा सोर जोङो दिनै फोथायनायनि लामायावहाय पेटरमोन बायदि नोङो जोंखौ खालामदो आफा जेराव बोलोगोनाय फोथायनो हाथों नोंनि मावनांगौखौ मावनो हाथों संसार जालांनांगौ मोजाङै न'खर दालांनो हाथों गथ' गथायखौ फोरोंलांनो हाथों प्रभु येशू परामर्श खालामनो हाथों दानि उन्दै गथ'फ्रा इयुननि दैदेनगिरि जाहैगोन आफा सोर बेनिखायनो बे उन्दै गथ'फोरनि सायाव नोङो बोर होदो जेसेबां फरायसाफोर दङ बिनि सायावबो बोर दोन आरो जों साफ्रोमनि जिबनाव था आरो जोंखौ फुजा खालाम नोङो जोंखौ फोथांगोन नोङो जोंखौ सिखायहोगोन जोबनाय दिनाव जोंखौ लांगोन जोंखौ बेखायनो हामबायसै आफा दिनै बे प्रभु येशू दिनाव आफा जोङो जोंखौ थुलुंगा होनायनि थाखाय धन्यबाद होदों आफा बे बोसोरा नोंनिफ्राय फैनायखाय जोंखौ हामबायसै आफा जोंनि बासायग्राफोरखौ जे सोरगोमुङै आरज खालामदों आमेन praise the Lord praise